लोगोफोर आरो आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ नायलां नोंथांमोन गोबाङानो निउसआ होबाय जानांगौ होमब्लाबो नोंथांमोना मिथिखाबाबो आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों नैबे नबजित नार्जारिनि सायाव गोबां इनाय अयथासार अनागार सैथोआ बहा दं आरो असैथोआ बहा दं आरो नोंथांमोनाबो थांबायना नायना मिथिखाबाय आसामिस निउस टु नबजित नार्जारिनि वान्टेड होननानै आं लिरदोंमोन दा नोंथांमोनाबो नुखाबाय बोरै वान्टेड खालामदों होनबा बोरै इदि खालामनो हाखो इमान समनिफ्रायनो जोंनि बर' माखासे इउटिउबार आरो ससियेल मिडियानि दारै निउसनि दारै गोबाङानो जोङो आगारगासिनो दंखायो बिसोरो नायनानै जोंनि बर'नि सायाव मेगन आलौनाय मोन्दों ना बाजानाय मोन्दों ना गावसिनि बर'खौल' सापर्ट होदों होननानै बेफोरबायदि खालामदों जों बेफोरखौ मिथिनो थाङा आरो जों बुजिनोबो थाङा आरो बिसोरनि एगेन्स्टबो जों जानो थाङा नाथाय जोंना जोंनि बर'खौ जों सापर्ट होआबा जों सोर खोथा सापर्ट होनो नङा होमबा जों जेखौ जों मोजां सानदों जों बेखौनो जों सापर्ट होगोन नङा होमबा आसामनि हिन्जावसाखौबो जों सापर्ट होनांगौबा जों होगोन जोंनाव प्रप'ज खालामाखै अल आसामखौ नटिस होआखै हो जोंबो भट खालामगोन जोंनि फारसे जोंनिफ्राय जों मदद बियाखैब्ला जों बोरै खालामनो नङा होमबा जों दा जोंनि बर'नि थाखाय जों जेखौ नागिरदों जों नबजितनि थाखाय जोङो नाजादों आरो जेसेबांनाखि जोंनि बर' गोसो गुदुं सुबुंफ्रानो जों नबजितनो भट होदों नाथाय गेजेर खन्द'आवसो मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो नबजितनि नम्बरखौ चेन्ज खालामनांगौ जाखो नोंथांमोना नैबे सिनाव नाय नैबे नबजितनि नम्बर नङा नैबे हिन्जावसानि नम्बरसो नाय नोंसोर नुबायानो जानांगौ नैबे हिन्जावसानि नम्बरसो नबजितनि नम्बरा नैबेसो नोंथांमोना नोजोर होनानै नाय लास्टआव 46 आरो नैबे हिन्जावसाना जाबाय लास्टआव 40 होमबा नोंसोर नोजोर बोनानै नाय नैबे नङा होनो गोसोआ बेखौबो होनो हागोन ना नोंथांमोननि गोसोनि बाथ्रासो आंलाय रावखौबो नैबेखौ नागार बेखौ होनाङा आं बेखौबो बुंनो थाङा नबजितआ जोंनि बर'नि थाखाय नालाय दिनै नबजितनि थाखायनो गोबां भिडिअबो बानायखाबाय दा नबजितखौ जों हास्थायदों बर'नि सायाव मुं लाखिजानो लुगैदों बे जोंनि बर' फिसा नालाय जोंनि बर' हारिनि मुं थांगोन ओंखायनो दा बर' गासै रायजो राजानि गेजेराव आं बुंनो लुगैयो माथ्र नबजितनि थाखाय भट होनांगौ मानो होनबा जोंनि बर'नि फिसा जोंनि बर'आ मुं जागोन बेखौ आं लुगैदों आरो बे हिन्जावसानि सायाव जुदि आसामनि होननानै जुदि सोरबा गोसो गुदुंबा होनो हागोन आरो ना आं बेखौ दिनै बिसोर आसामनिबाबो माने मुङाव बिनाबो थांखागोन आरो जोंना बर'नि सायाव जोंना नबजितआ गोनांथार भटखौ होथार सोरनावबा सिमा मोनब्रै मोनबा दंब्लाबो होबायनो था फाइनाला 10 आव जाहैगोन आरो खोनानाय मथे आङो एसे मिथिनाय बादिब्ला आङो टिभिआवबो बारा नायबाय थानो मोना खोनानाय मथेब्ला आं मिथि मोन्दों जे जुननि लास्ट फाइनाल जागोन बादि आं खोना मोन्दों नोंथांमोनाबो एसे आसा खालामबानो जाबाय फैगौ देवबार लास्ट दंबाय नामा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय मबाइलावबो नुयो आरो टिभिआवबो नुखायानो नायबाय थाबालाय दा हिट जागासिनो दङ फार्स्ट राउन्डआव थांगासिनो दं आरो भटनि दारैसो फार्स्ट राउन्डआवबो जालाङो आरो हिट जालांबाय थायो आरो हिट खालामना होयो दा नोंथांमोना सापर्ट होयो एसेबां हायो सापर्ट हो दा बिनि उनाव माखासे आरो आं नटिस लाना फैगोन माखासे सोर मासुमनि प्रणितानि दा आरो नैबेखौ आं दा बुंनो थाङा नबजितनिखौ दा बे देरफुनाय गथ' दा बैसोरनि बिखय आं माखासे बाथ्रा बुंगोन जिखिनि उनफ्राव माखासे देरहानानै थांबाय बिसोरनि सायाव माखासे फंनैसो बाथ्रा बुंनो दङ आङो दा बे भिडिअनि गेजेरजों बुंथ'ला दा एसेनोसै नोंथांमोन भटखौ होथार सिनेमा जायफोरनाव मोनब्रै मोनबा दङ होबानो जाबाय आरो नैबे नम्बरा नङा खिन्थु नैबे नम्बरखौ होबानो जाबाय आरो ना नोंथांमोन बेखिनियानो आसामाव वान्टेड खालामनो नागिरगासिनो जोंनि आसामिस निउसफ्रा এনেকৈ কৰিব নাপায় আৰু কৰিব নালাগে অহংসা আৰু অহংকাৰ নিচিনা এনেকৈ বিয়া কৰিব নালাগে তহঁতে পঢ়া জানা মানুহবিলাক এনেকৈ আছামিজ নিউজ পাইছে বুলি যাহা তাহা কৰিলে নহয় ইয়াত মান সন্মানৰ কথা আছে ইজ্জতৰ কথা আছে তহঁতৰে বদনাম হ'ব এনে কৰিব নাপায় মিলি জুলি থকা চবৰ কাৰণে ভাল আপোনালোকে ৰিকুৱেষ্ট কৰিব পাৰে এনেকৈ যদি ভোট দিব লাগে যদি আমি দিবলৈ বাধ্যতা হ'ম আৰু দিমো তহঁতে আৰু কেলৈ এনেকৈ যদি মানে এনেকৈ ফেক কৰিব লাগে বহুত দুখলগীয়া কথা আৰু বদনাম ল'বলগীয়া এনেকৈ কথা হৈছে তোমালোকৰ যিয়ে নহওক বুজি ক'লে আৰু বেগ খাবলগীয়া কথা নাই আপোনালোকে আৰু উদ্ধাৰ কৰিলে হয় মানে নিজকে উদ্ধাৰ কৰিলে হয় যোনে এনেকৈ কৰি পেলাই ভিডিঅ' এৰিছিলে বেইখিনিয়ানে আৰু না যাই